तो खुलुमबाय गाइस नोंथांमोननि सिगाङाव जों दिनै गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबाय दा नोंथांमोना जोंखौ गोबाव समनि गेजेराव नुवाखैबो जानो हागौमोन दा जोङो भिडिअनि गेजेरजों ओंखारबोफिनबाय दिनै नुसिगोन नोंथांमोनहा दिनै माहाय थांनो नागिरदों नोंथांमोननो खिथागोन जोङो माने दिनै बङाइगाव टु सेकेन्द्राबाद थ' जोंना लोगोफ्रा नै हाय थ' जोंनि भिडिअसखौ नोंथांमोना मोजाङै मोजां नायलांदो जों दा निउ बङाइआव दङ स्टेसन दिस इज स्टेसन खुवाजों नुवा गाइस खुवाजों बिराद डेन्जार थ' जोंना नै लोगोफ्रा रोनाव लाजोबनानै दङ नै जोंना बिदा गेदेर आर्मिया अरे कुछ हाई तो बोल तो वीडियो को एंड तक देखते रहना गाइस तो चलिए वीडियो को शुरू करते हैं।